गथ'र फायमानि यागुलो बुसु ओजि लंद्रे बेलिबो बुसु फेमिलि रो आमदे आके कष्ट खाइ बबो थाइरगो आमदे आके स्कुलगो थुलाइ मा दंगाबो किदसे उलानो चिनि मिडिया इलेक्ट्रिकनो हामबाय नाम चेनेल सोरां मिडिया नो लाइके हामबाय नाम के जों मिया सानजा देगे हठात खबर मांखा चिना दा इनफरमेशन थांखा मानिक चौधरी गामियाव 104 फेमिली नबार बातैते गथर फ्लाई नक बगंनि नष्टंखा मन करे मानिक चौधरी जे बि स्कुल बरफ खाइ कैंपिंग खाइके जों खबर मांखा मन बगा साथे साथे भिडियो साबना आं कल खाइका फनो फोरोंलायका लास्ट रेनो फाइ जों हरनि बिसिंनो फाइका फुल बुजिता फाइ जों बंनि आसय बिसे जों सुंपाइका सुखदुखो सुंपाइ माने यागलो बंनि चामु बंनि थोटाइ दै हो सुंजोता एरेंजमेंट खाइ जों प्राय मिया हरनि बारफ्रा एकटा दिगि नगावदा निकि फिलका बर जों बंनो कबे खलाखा जों फुमाइ साथे साथे एसडीएम साबना कल खाइ जों तिसे बिजेता फाइने दा बिजेता स्पट फाइजा दाबो जों जे बंनि पाराव जे क्षतिग्रस्त दंमानि तहसीलदार एसडीएम साहब वीडियो साहब जों विजिट खालायने विजिट खालामनाय यागलो बंनि जे क्षतिग्रस्त दंमानि जों अमा गभर्नमेन्टनि पुरोतै जों बुसु गोरोतै बंनो साहाय्य खायमान याग बारमान जों अमा जायग गते कैसे काइनि काइ थामजागाव जेमन मासलि रियां पाराव बो कैसा आमते हाकै स्कुल मा तंजा अंकै नालकाता जमते बस्तियाव बा आमते हाकै मा तंगो माने अब अमो चिनो दा एक्जेक्टली रिपोर्ट थाया जों अदा सिबि मांखा दाबो नंनि मिडियानि बिसंतै नं फुटै जों खानादा जों दा एसडीएम खुद दङ दा भिडियो साब दङ आं बंनो सानाय बंनो सावै दाबो जों अल्प स्पटआव थाङै भिजिट खालामनोसै गे बरक जे खाना माने नग रगले बाइजाक दा आमते रग खोनाखा नग दा मानिक चौधरी पाराव जे कैंपिंग खाइ दं माने बं खुगो जों खानाखा अनेक जननि बाइका विशेष भावे 3 पाखा जों अमा दाबो तहसीलनि माइदों भेरिफाइ खाइदेनाय गे जेता नों रांगल सामान जे अने जागा जे कैंपिंग खाइ माने अमा चिना दा खबर फायाबा दा नंनि बिसंतै जों खबर मांखा जों दा अब बिजिता थाना गते कैसे सार सुमुंगे ताबु खाना नगो कयक जना दङ सुंनोबो सावो जे बिनिबो नग बाइ थांका आमति खाइ ताबु खाना नरो हापां रो बाइ बकरंनि मायाको बंनोले तामरो सानाय हापां रोनि ओ जागाव ओ जे नग बाइ थानाय नो सेप साब रो दिनान बागे इंगाके हापां अमना बिना पिसिं कयनाय जे नुखुं अमति हाय क्षतिग्रस्त दं तखाय बरो इमिडिएटली एसडीएम न जागा एप्लिकेन्ट खायनांथों एप्लिकेन्ट खायै